কিমান ক্লাছত পঢ়া? 6ত। চলা কিনবি? শিল কিমানত বিক্রি হয়? 350। जाय समाव बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथाङा फोरमायदों गथ'आनो जोंनि धोन। बे समावनो मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव थासारिखौ नुनो मोनदों। একদিন मीरा की लिखे बर'। बाक्सा जिल्लानि सुबनखाटायाव निखावरि गथ'फोरनि जिउ जारिमिन। কোনটো স্কুলত যা? अन्थाइनि कुवरियाव उन्दै उन्दै गथ'फोर। बे गथ'फोरा अन्थाइजों गेलेदों सानदोंब्ला नोंथांनि साननाया गोरोन्थि जागोन। मानोना बेयो बिसोरनि जिउ राहासो। जाय समाव उन्दै उन्दै गथ'खौ लेखा फरायनाय नोजोर होनायखौ नुनो मोनदों बे समावनो उन्दै उन्दै गथ'फोरा अन्थाइ देनानै जिउ खुंनाय नुनो मोनदों। जाय नुथाया नोंथांमोननि गोसोखौबो एसेब्लाबो गाबखांहोदों। जाय समाव बे उन्दै उन्दै गथ'फोरा गेलेनानै उन्दै समखौ बारहोनांगौ बेबादि समावनो बोथिसे ओंखामनि थाखायनो बेबादियै अन्थाइनि कुवारियाव अन्थाइ सिफायनांगौ जादों। बे नुथाया जाबाय बाक्सा जिल्लानि भारत भुटान सीमायाव थानाय सुबनखाटानि। भुटाननिफ्राय बोहैबोनाय दिरिं दैसानि बिखायाव आखायाव हाथुरा लानानै बेबादिनो अन्थाइ सिफायनायाव मुखुब जादों बे उन्दै उन्दै गथ'फोरा। निखावरिनि गोहोमाव थानाय बे गथ'फोरनि बिफाफोरा सोरबाबा ट्रेक्टराव खामानि मावदों, सोरबाया अन्थाइ सिफायनाय खामानियावबो मुखुब जानानै दं। बिसोरनि थाखाय बेनो जिउ सोरखारनि जौगाखांलु बिथांखिफोरनिफ्राय नेवसिजानाय बे गथ'फोरा। फरायसालियाव थाङोब्लाबो बांसिन समावनो अन्थाइ सिफायनायावसो मुखुब जानानै थानाङो। मानोना 1 CM अन्थाइ सिफायनो हाब्लानो 300 रां मोनगोन। सिफायनाय अन्थाइखौ फाननानै मोननाय रांजोंनो सोलियो बे गथ'फोरनि नखरा। ओंखायनो सान्दुं बार अखाखौबो नेवसिनानै दैसानि बिखायाव अन्थाइ सिफायनानै गेलेनाय बैसोनि समखौ थांहोनांदों बेबादिनो बे गथ'फोरा। मा थाखोआव? क्लास 4आव। आं 3आव। आं 4आव। आं खिथाबायो। ओमफ्राय माबा गस्ला माबायो बायो। एनो तुन फाटायसा? কিমান ক্লাছত পঢ়া? 6ত। চলা কিনবি? শিল কিমানত বিক্রি হয়? 350। একদিন मीरा की लिखे बर'। কোনটো স্কুলত যা? ক'ত? ক'ত? সুবনখাটাত। স্কুল নহাতে ফাটাই?
Manam le Rani. Manam. Pretty. Huh? Pretty Masari. Itu saya. Sekolah jalan aja. Jai. Kunci sekolah jai. Ini kata mesin kata. Wah. Karan. Bapak nam. Lerpa Masari. Aduh manam. Manam. Sejila Masari. Habis. Baba. Baba. Iya. Sektor thang. ট্ৰেক্টৰত যায় মাই Ma. Hil bange. Ma hil bange. Hil fatai. Ki kore? Unti dia. Inte deh. Hakin dari hanganan kamda kanan dia. Ayo boleh. 300 পায় হা সদায় ভাঙি থাকে Pakai sana kan aja. Si. Kisah kisah. Sobai. Sobai ada mangso. Mangsa. Kior mangsa. Ori. Oma. Ori. Aru. Ini empul atau aja. Kau datu kior sih.